गोजोन्थों मानगोनां रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दिनैहाय आङो नैबे दुमगुरटला बाजाराव दंफैयो। माने गोबाव समनिफ्रायनो गोसोखांबाय थादोंमोन बे बाजाराव फैनो होननानै। दुमगुरटला बाजार बियो माने बाजारा गोदानसो, माने मास मोनबासो जाबाय खोमा। दा हाथाया जाजेनदोंसो बाजारा। आं सिङाव नायगासिनो दङ। नोंथांमोना जेखिजाया आंजों नायलांफाबानो जाबाय। बाजारा गोदान दासो जाजेनदों, माने फुंनि समथ'। फुंनि समाव आं फैदों, दा जेखिजाया आं सिङाव नायगासिनो दङ। नोंथांमोना बे दुमगुरटला बाजारखौ नायनो गोसो दंब्ला
आं नोंथांमोनखौ खावलायहरबाय बाजै फिथा मोनो दुमगुरुटला बाजाराव दे गोजोनथों दे दुमगुरुटला बाजार लोगोफोर सोरबा दुमगुरुटला बाजार जानो गोसो दंबा इन्टारेस्ट दंबा फैनो हागोन देखायहरबाय आं फिसा दखानजों होमबा जों ना दखानावनि ना फानो अमा बेदर फानो जायखिजाया आं देखायहरगासिनो दङ दुमगुरुटला बाजाराव फाननाय बयलार दाउ अमा बाजार बियो दुमगुरुटला बाजारनि दुमगुरुटला नायलांदो सोरबा अमा बेदर नांगौबा बहाय लांफैनो हागोन दुमगुरुटलायाव नै बेवहाय अब्ला लोगोफोर दुमगुरुटला बाजारखौ नायलांदिनि फै दुमगुरुटला बाजार एरिया बेनो जेखिजाया जों नायलांदिनि दुमगुरुटला बाजारा माबायदि फैदो ससेल' औ मुला दखान बियो मुला जोलै बिदि नङाब्रा बुन्दो खेबाखैलै नोंखौ नैबे जुलाफि दखानखौसो देखायदां दुमगुरुटला बाजाराव जुलाफि फानो नालाय माने रायजोफ्राथ' माने बाजार जाफैबा जुलाफि दखानखौ नुफेरा बहाय डाइरेक्ट फैनो हाबाय ना नङा होमबा औ माने सोरबा गोदान मानसिफ्राथ' जुलाफि दखाना बबेहाय बेखौ मिथिनाय नङा नालाय नैबेनो जुलाफि दखाना नै बेदर लादो नै मालाय दुमगुरुटला बाजाराव बेदर बायना लाखाबाय दखान नैबे बियो बाजार एरिया जेखिजाया दखाना एसेनोसै लोगोफोर दसेनि उनाव आं भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आं नोंथांमोननो बाजारखौ देखायखाबाय जेखिजाया नोंथांमोना मालाबा फैनो गोसो दङब्ला फैनो हासिगोन दुमगुरुटला बाजार बियो दा आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों।